good morning and welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजां दङ होननानै। स' दिनैनि भिडिअआनो जाबाय नै माने पार्लाराव फार्स्ट टाइम आरोना माने खानाय स्ट्रेट होनो फैदों आरो आङो। स' माबोरै जायो फार्स्ट टाइम नालाय एसे आरो मा होनगोन ओमफ्राय माने खानाय माने मुलि स्ट्रेट होनाया जा बोरैबा मोनामखादों आरोना माने गन्थंआव हाबैनाया जाला आरोना लोगोआ एकदमबारे नै मास्क एकदम हिजों खाथेना लाखाबाय आरोना। स' भिडिअखौ जोबजासिम नायदों। ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बा इन्टारेस्ट मोनदोंब्ला स' जोबजासिम नायदो भिडिअखौ। So guys, दिनैनि भिडिअखौ बारा एसेबां गोलाव होबाय थाला आङो मानो होनब्ला भिडिअआ एसे गोलाव जादों आरोना माने ससेखिनिखौ आङो नेक्स्ट दिना होसिगोन आरोना। स' माने हेयार माने स्ट्रेट होनायाथ' जोब्बायानो माने ससे दंबावो आरोना माने एसे वास खालामनाय दङ। स' जोब्बायखौनो हमना ला। स' माने मोनसे आरो नेक्स्ट दिना आरो बेलेग दिनाव माने प्लेनिं दं आरोना थांनाय प्लेनिं माने जोंनि बे लकेल एरिया माने खैराबारियावनो आरोना मोनसे पार्क दङ बेखौ नोंथांमोनखौ दिन्थिगोन आङो। स' आंनि भिडिअखौ जायफोरा जोबजासिम नायदों स' थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम। ओमफ्रायो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन आरोना। स' गुड नाइट, बाय बाय।